खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आं मैयाहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दंहैयोमोन। क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दंहैयोब्ला मा जाहैबाय आं ओरैहाय सासे दैदेनगिरिनिफ्राय बिदिनो फिसा बाइट कुइसन लालायबाय थादोंमोन आरोखि भिडिअ हमबाय थादोंमोन आं लाबाय थादोंमोन। बे समावनो बबेनिफ्राय ट्रेक्टर ना सयथा खुब सम्भब बिदिनो गंबानिफ्राय सय सातथा बिनि गेजेराव जागोन आरोखि एक्जेक्ट आंबो बे मोनसे ध्यानाव थाबायना ओमफ्राय बेजों बारा गुरुत्त होनो हायासै। थेवबो बे भिजुवेल आंनाव फैदों आरो आंनो खेबनो थिननायलाय आंनो बे सासे लाइमोना खेबनानै आंनो हरदों। नेशनेल पार्कआवहाय हाबबाय, हाग्रा ओनसोलखौ होबथानांगौ, येस मानिदों। नेशनेल पार्क जुदि जाबायब्ला खाथि खालायावबो दालाय फिसा फिसौफोरखौ लाबोनो मोना, आंबो बिखौ मानिदों, होबथादों, मानिनांगौ, बेफोरखौ बयबो मानिलायना सोलिनांगौ। बावहाय आं मानिया नों मानिया होननानै बुंलायोब्ला बे नेशनेल पार्कनि नामाबो थानायबो नङा। UPPL सरकार फैनाय लगे लगे नेशनेल पार्कनो मानो बेफोर जादों, मानिदों। मानो होननानै बुङोब्ला दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM होननानै बुङोबा रन्जित बसुमतारी NDFB आफादनि जेनेरेल सेक्रेटारि ना माबा मोनसे बिबान दंमोन, फेरेंगा होननानै बुङो बिथांखौ, BR फेरेंगा जायखौ बुङो रन्जित बसुमतारी ना EM, बिनि डिपार्टमेन्टआव मा जादों, बियो थै गैयैनि बर' जाथिनि थै गैयैसिम लाङो दै बे मानसिया। ओरैबायदि आखल आखु लेथ्रा होननांगोन बे EM खौ, सिन्ताधाराया एकदम लेथ्राथार आरो मोजां नङा। नोंखौ थाङोब्ला ओइ BPF नि उमुक उमुक, ओइ कंग्रेसनि उमुक उमुक, नोंथ' इदियाव दासिमबो आर'नाइ गानाखै जोंनि UPPL आव ना, डाइरेक्ट बिदि बुङो। बिनियाबो थिग, मानसिखौ बुंनांगौ सिगाङाव, नङा होमबा? मैदेरखौ मावनांगौ जाहैदों खाफालाव, थांखिनांगौ जाहैदों, बे आरोखि खोथाय दङ आरोखि। थेवबो मानसि हिसाबै, एजे बुजिनो गोरों हिसाबै, साननो गोरों हिसाबै, नंगौना नङा? माखासे बाथ्राखौ एसे बेलेग धरनाव बुंलाङोब्ला मोजां जायो। खिन्थु EM रन्जित बसुमतारीया बिराद मोजां मोजां बाख्नायो, बिराद मोजां मोजां जोंनि UPPL सरकारा बेफोरबायदि इदि खालामदों। दा नेशनेल पार्क जानाय लगे लगे बे दुम्बासार एरिया हाग्रा सेर सेरनि बर' गामिफोरा बन संना जानो, ओंखाम संना जानो थाखाय बन लायनो थाङो दै। बिथांमोनखौ माब्लाबा होसोनानै हरो, माब्लाबा फैनानै हरो, बायदि रोखोम XYZ जालाङो। दाखालि आं मानासावहाय थांदोंमोन। मानासाव थाङोब्ला बिदिनो फेन्सिं एसे थार होयो, कारेन्ट सर्ट, जेनेबा जिब जुनारफोरा एसे ज्रेम मोनबा एसे फावसायलांनायनि, नङा होनबा? जाहाथे गामियाव हाबफैया बिनि थाखाय फेन्सिं थार होनानै दोनो। गामि ओनसोला फेन्सिं थारखौ बारनानै फिसा फिसा बनखौ ओरैनो खाथि खालानिया जेनेब्ला जिहेतु आबै आबौनिफ्रायनो बे बनखौ लाबोनानै जायो। खायफा ओरैबायदि अबस्था गाज्रियाव खायफाया लायो। थेवबो बै बेक्तिफोरनिफोरखौ, बिसोरनि बनफोरखौ मानसिफोरनि सिगाङाव बन रोगाना जानो थाखाय बादा होयो फरेस्टारफोरा। जायफ्रा बे मानास नेशनेल पार्कखौ बेंनानै लानाय फरेस्टारफोर, बिथांमोना मानसि जै होंगो दोंगो नुहुरबाय बे जायगानिफ्राय जाय बन लाबोनाय बिसोरखौ एसे आनज्रायनानै रायनानै हरो। बुवा दै, बुवा, खुगाजों रायो, लावथिजों हायाव बुनाय बायदि खालामबाय, एसे सिगिनानै हरो। जोंना मा मैयानि दिनाव मा जादों, बननि थाखाय जों बेसेबां गिदिर बन लाबोयो नोंसोर एसेब्लाबो मिथिगोन रायजो राजाफ्रा। आरो जों बनखौ बन संजानो थाखाय लाबोयो। खोनानो मोन्दों मैयानि जिखिनि ट्रेक्टराव लाबोनाय बनफोर,
बेखौ नैबे नेक्स्ट मान्थनि बे मासनि 14, 15, 16 बेवहाय माबा मोनसे कनफारेन्स दङ फरायसा आफादनि बिनि थाखाय बे बनखौ ओंखाम संनो बा माबा मोनसेनो थाखाय लाबोदों आंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया लाबो थिगैनो दङ नाथायबा बुंनांगौआ नै बिसोर रन्जित बसुमतारी जिहेतु बननि नामाव बेसे गिदिर गिदिर दंफांखौ लाबोदों नों नुदोंना EM रन्जित बसुमतारी नों दिनै सोरखौबासो बुंदों पलिटिक्सनि बाथ्राखौ लानानै दिनै नोंनि डिपार्टमेन्टआवनो एफाराब जघन्य जागानानै दङ एफाराब दिनैहाय माबा माबि बननि नामावहाय बिसिबा गिदिर गिदिर दंफां बोनानै लाबोदों बेखौ रायजो राजाफ्रा एक्सेप्ट खालामगोन नामा दिनै खाथि खालानि गामि ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा आइ आफाफ्रा बिथांमोना दिनैहाय माब्लाबा गेस जोबो बन थसे लाबोयो नाथायबा बिथांमोननि बे बन लाबोनायखौ बिथांमोना बै व्यक्तिफ्रा फैजानो गोनां जायो मैयानि दिनाव थिक 7टा 8टासोब्ला ट्रेक्टरजों होबोबाय आं नोंथांमोननो होगासिनो दङ हयतोबा फेसबुकआवबा बे जिनिसा गोसारदों बा आरो नुबायबो जानांगौ मानसिफ्रा बयबो दामसावलायदों बेखौ बबेबा आइटिसिएलफ्रा दामदों दा बिनि देरसिन दुखुनांथावना जेबो गैया रन्जित बसुमतारीया बेबो मोनसे फेलार EM रन्जित बसुमतारीया एभ्रिथिं गासैयावबो माबे डिपार्टमेन्टआव अनलि बियो बुंनो गोरोंल' बियो जेब्ला बिनि न'आव थाङो रन्जित बसुमतारीनि न'आव जेब्ला थाङो जोंनि रायजो राजाफ्रा थाङोब्ला नों उमुकसो नों एनटेनसो नों जोंनि UPPLआव आर'नाइ गानाखै नों जोंनि UPPLखौ इदि बुंग्रासो ना बेफोरबायदि जघन्य EM एखेबारे मा होननानै बुंगोन बेखौ बिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय नुब्लानो बोरैबा मोनखां एलार्जि जाखांनाय मोनो थ' जों नायनानै लाग्रोनि EM रन्जित बसुमतारीया बेसेबां साक्सेस थ' बिनिनो माखासे भिजुएल दङ आंनावहाय बेखौनो रायजो राजा नोंथांमोननो खोन्थाना होनि बै बन बोना लाबोनायनि नामाव बननि नामावहाय जों बेसेबा गिदिर दंफांफोरखौ लाबोनायखौ जों नुनो मोनदों कमेन्ट खालामनो हागोन कमेन्ट लिरनानै हरनो हागोन माबायदिया बन आरो माबायदिया दंफां नंगौना नङा आरो बे दंफांखौ दिनैहाय दतमा बायदियावहाय दतमायाव मोनथाम दिनैहाय मिल दङ बे दंफाङानो मिलावनो हाबजोबदों होनबा मा जागोन बै बन जानो थाखाय माबा मोनसे कनफारेन्सनि नामावहाय दिनै 14, 15, 16आवहाय फरायसा आफादा जथुमा दं बा माबा मोनसे कनफारेन्स दं बिथांमोनना दिनैहाय बिनि मुङाव ओंखाम संनो लाबोदों आंहा बुंनांगौ जेबो गैया बेखौ नांखागौ एज ए मोनसे पार्टिनि थाखाय ओंखाम संनो थाखाय हयतोबा गेसजों संनायखौ नांथ'ला এই हिसाबै बननि थाखाय लाबोदोंबो जानांगौ जों बेखौ आरो अफिसफोरावबो हयतोबा बिजोंनो ओंखामफोर बायदि रोखोम खामानि मावनो हागौ बन लाबोदों आं बेखौ बुंनांगौ जेबो गैया नाथायबा खिन्थु बे गिदिर गिदिर दंफां लाबोनाया बिनि सायाव बुंनांगौ दं रन्जित बसुमतारी जायनि जाहोनाव दिनैहाय खाथिनि रायजो राजाफ्रा बन थसे लायब्लाबो दिनै माब्लाबा फैनानै हरजायो EM रन्जित बसुमतारी बेनो नामा नोंनि सासना दिनै नों गुबुनखौ हिटलार सासन होननानै बुंगोन नाथायबा नोंनि डिपार्टमेन्टआव हिटलार सासन खालामगासिनो दङ रन्जित बसुमतारी गोलाव बाथ्रा बुंबाय बे रन्जित बसुमतारीनि डिपार्टमेन्टनि फरेस्टनिफ्राय जिखिनि दंफां बोनानै लाबोनाय दतमायाव गोग्लैहैजोबदों बे दंफाङा आंनो फुङावनो खबरा फैदों आरो बिनिबो भिडिअ दंबावो नांगौ जायोब्ला मिलनि माबाखौबो आं खोन्थानोबो गोनां बायद्धता जागोन थ' नायना लाग्रोनि गामि गामि थाङो गामि मानसिफोरजों कमिटिफोरजों रायजो राजाफोरजों रायलायो रायजो राजाफोरजों मोजां मोजां